नैबे फट'का आरो बे सिस्टारा जे ओरैबायदि माबा लिरना हरदों जों बर' सेंग्रानि बागै बियो आं गाज्रि मोनदों आरोना नोंथांमोनाबो गाज्रि मोनगोन ब्रादारमोन नायनानै ला नै आदै मादैमोन माने बिदि हरनाङामोन आरोना हेल' लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा आङो मोनसे कन्टेन्ट लानानै फैदो नैबे कन्टेन्टआ एसे आलादा जागोन दे लोगोफोर आपडेटसा माने बेलेग नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड दंबा भिडिअखौ जोबोसे नायबा बुजि मोनगोन आरो भिडिअखौ जोबोसे नायलां गासैबो अब्लासो जोंहा बुजि मोनगोन आरोना बे कन्टेन्टआ मा आपडेट्सखौ मा लानानै फैदों अब्ला आङो गिबियावनो बुंनोसै सानैसो कापोल माने सासे बर' सिख्ला बेनिफ्राय सासे गुबुन हारि जायखौ जोङो निग्रु होननानै सिनायनो मोनो गासिबो मिथिखायो फेसबुकनि गेजेराव गोबां भाइरेल जाबाय दोङो बिसोर सानै कापोला माने सासेया बर' जाहैबाय हिन्जावसाया ओमफ्राय हौवासाया जाहैबाय गुबुन कान्ट्रिनि बेलेग हारि दा गोबां मानसिया बिसोरखौ ट्रल खालामगासिनो मिम्स बानायदों राहरदों माबा माबि बुंहरदों बेबायदिनो मानो होनबा बिथाङा माने सिस्टारा गुबुन कान्ट्रिखौ लायदो जाहैबाय माने गुबुन हारिजों बेबायदिनो रिलेसनाव थाहैदो जाहैबाय बेनिखायनो गोबां मानसिया गाज्रि मोनदों सिस्टारखौ आंबो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों माने सिस्टारनिसिम मोनसे फट'खौ आं स्क्रिनशट मारना नोंथांमोननि सेराव देखायनो सानदों नैबे फट'का आरो बे सिस्टारा जे ओरैबायदि माबा लिरना हरदों जों बर' सेंग्रानि बागै बियो आं गाज्रि मोनदों आरोना नोंथांमोनाबो गाज्रि मोनगोन ब्रादारमोन नायनानै ला नै आदै मादैमोन माने बिदि हरनाङामोन आरोना बे सिख्लाखौथ' आं देखायनाय जादिया ब्लार खालामनानै जाबाय माने जोंनि बर' हारिखौसो ओरैबायदि बुंखायो आरोना गुबुन सेंग्राखौथ' बेबायदि बुङा बर' सेंग्राखौबा मा बुंबावगोन दा आरोना बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो माने गोबां सिख्लाफोरा बेबायदि बुङैनो माने गुबुन कान्ट्रि सेंग्राफोरखौ जुलि लागासिनो बर' सेंग्राफोरखौ ओरैबायदि गाज्रि मोनो बर' सिख्लाफोरा मानि थाखाय थाखा फैसाखौ नागिरो ना गावनि महर मोखांखौ नागिरो बर' सेंग्राफोरनि दा बेखौ आं बुजि मोनाखै माने नाय बर' सेंग्राफोरखौबा हले लानानै बिसोरो माबायदि जावहरो फेसबुकनि गेजेराव माबायदि हरदो नायामोन बे सिस्टारा जि गुबुन जाथिखौ मोजां मोननानै रिलेसनाव थादो थिगानो दोङो मोजाङानो जादो माने जोङो संसारखौ मोजां जानाय नुबा गासिबो मोजां जे नोंथाङा जे सोरखौबा आन्दा मिन्दा खालामनानै मोजां मोनदों बेयो बेलेग बाथ्रा दा नोंथाङा बेजों कापोलाव थादों मोजाङानो संसारखौबो मोजाङै जा नाथाय जोङो बर' हारिजों जाजानायबा एसे मोजां मोनगौमोन मानो होनोबा जे जोंनि बर' सिख्लाफोरा एबा जोंनि बर' लाइमोनफोरा गुबुन जाथियाव थांनानै जे गावनि गोसोआ बोरै सेन्स जायो जों बुजि मोना बैसोर गुबुन हारियासो जोंनि बर'फोरखौ बुरखायनानै लाखियो ना जोंनि बर' सिख्लाफोरासो गुबुन हारिजों रिलेसनाव थाहैयो थिग बेबायदि जायो दा गोबाङा गाज्रि मोनदों नोंखौ मिम्स बानायदों बेबायदिनो राहरदों नोंनि कमेन्टआव माने नायथाव जाथ्रा आरोना ओरैबायदि मानसिया राहरदों जे गुबुन हारिखौ लानाङामोन होननानै आङो मोनसे खोथाखौ बुंगौमोन नाथाय आं बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन माने बानायगोन सानदोंमोन दा बेखौ बानायना होनाय जाबाय जिबायदिया माने गासैबोथ' मोजां कमेन्ट हरखायाखै राहरखादो मानो होनोबा गुबुन हारिजों जुलि जानाय बर'जों जुलि जानाय गोबां फाराग दोङो बर'नि नियमा बेलेग गुबुन हारिनि नियमा बेलेग दा नोंथांमोना मिथिखाबाय मोनसे बाथ्राखौ आं गोबां भिडिअनि गेजेराव बुङो जोंनि बर' समाजाव गोबां बर' सिख्लाफोरा बुजि मोनबाय आरो गोबाङा बुजि मोनाखै मानो होनोबा जाय मानसिया गुबुन कान्ट्रिजों हाबा जादोंमोन बे मानसिया सानैसो पस्तायबाय आरोना सानैसो सिस्टारमोना पस्तायबाय बेफोरनि नामखौथ' बुङा नामखौ बुंबा गाज्रि जागोन दा नोंथाङाबो पस्तायनो हागौ बेनिखायनो एसे मोजां केयारै थानाया मोजां जे नोंथाङा थांबाय बेयो माबा मोनसेनि थाखाय जादों जानो हागौ जोंनि बर' सेंग्राफोराबो माने बेफोर रिलेसनखौ लानानै माने ट्रल खालामबाय थानो नांला माने गाज्रि खालामनो नांला आरोना दा बेखौ जायजों दोङो बेजोंनो मोजाङै संसार जाबानो जाबाय दा गुबुन हारि खायसे नोंखौ राहरनाय जादों मानसिफोरा बर' हारिबाथ' नोंखौ रायनाय नङामोन ना थिग बेबायदि जायो आरोना नोंथांमोननि सोंनाया बेनोमोन माने सोरबा सोरबि ब्रेकआपनि सोरबा फाथैलाय बिसिनायनि माने मिम्स बानायबाय दोङो माने आंबो माने नायनानै दुखुबो मोनदों आरो लाजिनोबो ओंखारो आरोना दा बुंनोबोथ' जेबो हाया जोङो माने गुबुन हारिजों कापोल्सआव थानायखौ आरो मा बुंबावनो ना गोबां मानसिया राहरखागोन थिग बेबायदि जायो बेनिखायनो आं जेबो बुंहराखै कमेन्टफोरावबो ओमफ्राय भिडिअ नोंथांमोना बुंबाय थादोंमोन नालाय आंखौ आंनि सानैसो सिनायनाय
मानसिफोरा बुंबाय थादोंमोन माने भिडिअ बानायना होननानै आङो बिनि बागै आं भिडिअ जेबो बानायाखैमोन मैया मोनसे लाना फैबाय ओमफ्राय दिनै मोनसे लाना फैबाय आरोना थिग बेनो अब्ला बेनोसै आरोना लोगोफोर मा बुंबावो आरोना बर'जों जुलि जानायबा एसे मोजां जागौमोन आंनि बायदिब्ला माने गुबुनजों थांनानै मा देखायनो सानखो जोंनि उन्दैफोरखौ मा देखायनो सानखो सिस्टार मोना जेबो बुजि मोनला आङो गावसोरथ' जाबाय आरो गुबुनखौ मा फोरोंनो सानखो आरोना दा मा बुंबावनो बेनोसै आरोना अब्ला नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो आरोना बेनोसै आपडेटआ जेबो माबा आपडेट नङा दिनैनिया जास्ट होनाय जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामबाय थानायखाय नैबे मोनसे आपडेटखौ होनाय जाबाय द्र' खालामबाय थानो नांला दे बियो जायदो जायै जाथोंसै गावनि बाथ्रासै आरोना गोलोमसोबायलै आङो दे दोनथ'नाय जाबाय